दिपा बसुमतारिया मोनबा आयदायाव लेटार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार। थांखिया इयुनाव डक्टर जानायनि सिमां। आंनि थांखिया जाबाय सासे डक्टर। आं जेसेबां नाम्बार मोनदों बियो एसेबां गोग्गाथाव नङा। आंनि फंबाय बिनानावफोर जानायफोरा आंनिफ्राय बांसिन नाम्बार लानो नाजा। आं उथ्रिबोनाय फरायसाफोरनि सायाव बेखौनो बुंनो सानो दि आं जेसेबां नाम्बार मोनदों बियो एसेबांबो गोग्गाथाव नङा आंनि बायदिबा, आरो बिनिफ्राय जेसे हायो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनहा आंनिफ्राय जेसे हागौ बेसेबांसिन आंनिफ्राय बांसिनखौ लानो नाजागोन। फुं समाव फरायोब्ला मोजांसिन जायो। गाव गावनि सायावसो थाबाय, माने जायहा फरायनायाव माने फुङावबो जागोन आरो फुङाव फरायबा बांसिन मोजांसिन जायो आरो माइन्डआबो फ्रेश थायो। उदालगुरि जिल्ला गराइबारि हाफाखाव गामिनि थागिबि बुदमल बसुमतारि आरो दिगो बसुमतारिनि फिसाजो दिपा बसुमतारिया बिहुराम बर' गोजौ फरायसालिनिफ्राय बर' बिजोंजों फरायना बिमा राव आयदायाव 100 नाम्बार लानायजों लोगोसे मोनबा आयदायाव लेटार लाखिनानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों। दिपा बसुमतारिया फरायनायावल' मुखुब नङा, गावनि असे बिमाजोंबो न'खरनि खामानियाव हेफाजाब खालामो। हिन्जावसानि फिसा फरायनायजोंल' जाया, खामानियावबो मावनांगौबो जायो। अनसुलि बिमानि बिबुंथि। आङो गोसोआव सानदोंमोन जेनेबा एसे बिनिफ्राय बांसिन नाम्बार मोनगोन नामा बिदि सानदोंमोन, आसा खालामदोंमोन आरो फिसाजोखौ, नाथाय इसिबां हायासै। दा जा मोनदों बेखौनो आङो दा गोजोननाय मोनबाय आरो जेसेबां नाम्बार मोनदों बेखौनो। जोथोनाथ' इसिबां जोथोन लानो हास्लाबा मालाबा जा एसे एनै जेनेबा आं थिननाय समाव बिसोरो फरायबाय दसे सम, बारा गोबाव बिदिनो आंखौबो मालाबा हेफाजाब होनाङो बिसोरबो खामानि दामानियाव एसे एनै। फरायनायखौलाय बिदिनो बुंबाय थायो फराय थाब सिखारनानै, बेबायदि आरो बिदिनो हेफाजाब होनांगौ जाहैयो नालाय, फरायनायल'जों जाया बेफोरबायदि बुजायोमोन आं। लोगोसे होमबाबो फरायनायखौबो लांफाबाय थायो, फरायनायजों लोगोसे बिदिनो न'खरनि जेनेबा हिनजावनि फिसाफ्रा फरायनायल'जों जाया बेफोरबायदि होननानै बुजायनानै गेजेर गेजेर न'नि खामानिखौबो फोरोंलांफायो आं। दाथ' जोबोद गोजोननाय मोनदों। बिदियावथ' बयबो दानिया बयनिबो बिमा बिफाफ्रा बांसिनानो मोनथिजोब्बाय, रोंजोब्बाय दाना फिसाफोरखौ माबायदि जोथोन लाबा माबायदि फिसाफ्रा मोजां आखलै बा साननाय हनाया मोजां जायो। फिसाफोरखौ आंनि मथेबा जेनेबा न'आव माबायदि परिबेसन, माबायदि सोलिदों, माबायदि जालांनांगौ, मा मानांगौ बेफोरखौ लोगोसे लोगो बायदि हिसाबै लाफानानै फोरोंलांबा मोजां। न'खरनि समयसाखौ खिथालांबा लोगो बायदि माबायदि प्रब्लेम, माबायदि दुखु, माबायदि सिन्था, मा नांगौ मा नाङा बेफोरखौ लाफानानै माने आंना बिदि आरो लोगोआव लाफाबाय थानानै मोजां माबाफोरखौ सोंनाय फिन्नायफोरखौ लाबाय थालाय लायोबा लोगोफोरबायदि, बिदिबा साबसिन मोनहरो आरो आं बयखौबो बिमा माहारिफोरखौ बिदिनो अननानै जेनेबा लोगोआव लाफानानै मोजां बिथोन होबाय थाबा, रायनायफोरखौ खम खालामनानै सम सम बुजायहोलांबाय थाबा, मोजाङै बुंनानै होबाय थाबा गथ'फ्रा बेबायदि मोजांनिफ्राय मोजांसिन जालांगोन होननानै आं बयखौबो सानो आरो। उदालगुरि जिल्ला बनसु फारसेनिफ्राय आर'नाइजों दिपा बसुमतारि आरो बिथांनि बिमाखौ मान बावहैदों आरो हेफाजाबनि थाखाय फिसा रांनि अनसुंथाइबो होबोयो। बनसुनि दैदेनगिरिफोरा दिपा बसुमतारिखौ बरायनायजों खौरां बिजों ओरैबायदि बुङो। जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय आफादनिफ्राय फाफागाव गामियाव फैनानै बिथां बिनानाव दिपा बसुमतारि मैया जि रिजाल्ट होदों बेयाव बिथाङा ML बड'आव 100 मोनदों आरो बेजों लोगोसे गासै मोनबा साबजेक्टआव लेटार मोनदों। बेनिखायनो जों गोजोननाय मोननानै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय जानानै जों बिनानावखौ बरायफैदों आरो बिथाङा 100 मार्क लानानै गावनि न'खर आरो गाव आरो जोंनि बर' हारिखौ गोजौआव दोननायनि थाखाय बे बिनानावखौ जोबोर हामबाय होनदों आरो साबायखर बावहरदों। आरो उननि समाव जेसेबांखिनि फरायबावगोन बेयावबो दायो जिबायदि खस्थ' खालामनानै बोसोरसे मानि खस्थ' खालामनानै बे मार्कखौ लानो हादों, बिदिनो
उननि सानफोरावबो मोजां मार्कखौ लाखिबाय थागोन होननानै जोंहा फोथायनाय दोङो आरो बिनानावनिफ्राय बेस्ट उइस जासिनाय थाबाय आरो बिनानावा बुंदों डक्टर जागोन होननानै बिनिखायनो दानिफ्रायनो जि हायो मोजां फरायलांगोन आरो गाइडफोरखौ लालांगोन होनना फोथायदों आरो बिथांनि पेरेन्टसखौबो हामबाय होनदों बिथांमोना जिबायदि जोथोन लानांगौ जिबायदि फरायनायाव नायोब्ला एबा गाइड खालामोब्ला बेफोरबायदि मार्क आरो गावनि फिसाजोखौ मोनसे कारेज होनो हायो बेफोरबायदि जोथोन लानायनि थाखाय हामबाय होनदों आनै आमाइमोनखौबो आरो उननि समावबो दायो जिबायदि जोथोन लादों बिदिनो मोजाङै जोथोन लाबाय थागोन होनना जोंहा फोथायदों आरो खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दिनैनि बे समावहाय बनसु आफादा जोंहानि न'खराव फैनानै आंनो जेसे हायो अनसुंथाइ होफैदों आरो गांसे आर'नाइजों आरो आंनि बिमाखौबो बरायफैदों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों आं फरायनायाथ' स्कुलनिफ्राय फैनानै बेलासियाव फरायफैयोमोन आरो मोनायाव फरायो आरो स्कुलाव थांनायनि सिगां फुङाव फरायलाङो आंनि थांखिया जाबाय सासे डक्टर आं उथिबोनाय फरायसाफोरनि सायाव बेखौनो बुंनो सानो दि आं जेसेबां नाम्बार मोनदों बेयो एसेबांबो गोग्गाथाव नङा आंनि बायदिबा आरो बिनिफ्राय जेसे हायो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनहा आंनिफ्राय जेसे हागौ बेसेबांसिन आंनिफ्राय बांसिनखौ लानो नाजागोन आं बेखौनो मेसेज होनो सानो बेथ' गाव गावनि सायावसो थाबाय माने जायहा फरायनायाव माने फुङावबो जागोन आरो फुङाव फरायबा बांसिन मोजांसिन जायो आरो माइन्डआबो फ्रेश थायो फुङाव फरायो आं माने फुङाव बांसिन फरायो आरो निउज डेस्क बिदिसो लाइभ 12